खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासिखौबो जोंनि बे आर'नाइ फालि प्रडाक्शन YouTube चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि बे आंनि कभार भिडिअआ जागोन साहा हिमालय हाजो। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो।
बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो नोंथांमोना जुदि आंनि गोदान भिडिअफोरखौ नायबाय थानो गोसो दङब्ला आंखौ सापर्ट खालाम आरो प्लिज आदाबोमोन जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं आरोबाव गोदान भिडिअ बानायनो थाखाय गोसो गुदुं जायो गोजोन्थों बाय बाय